4000 केभि जे बागै सिमसे नोटिस हो आ नोटिस रमबर मालिक रक बंनो अबजेक्शन बरखा अब यां फाइटान फादि होननाय जे नक तलाव खालामनानै आफोरखौथ' जे पालाटानानै जे अफिसार बरखौथ' साव अंगो गाफोरथ' कारेन्ट सार्भिस रियाखौ ताबो सार्भिस दिरबानि परे नक रको बेबन स्पाइटिं दंबायखा ओंके जे अनलाइन गोबांमा नक दङ स्पाइटिं जा बंनो जाते जे पालाटानानि जे अगरक अफिसार बरनाबो नायनांथ' इनक्वायरि खालामनांथ' आरो बंनो तसा सेफ्टि जागाव अन्य जागा नक तांग्रनानै थ' सिनिखौबो मङाबन सिनारो अरो साइटा परिबार हाय साइटा नकुं हाय ताबो शर्ट नाङै दङ बरक ताबो आ शर्ट नांमा जागाव बरक रि लामा सुरुनसे रि लामफोर लाग्रैसे तार जेमन तार बाय जोंथ' रि सिङे अखो रि लामे दिबा आरो लाग्रैसे शर्ट दङ बरक खिथे जाथामगौ आरो कायसे दुकान दङ एकदम तलाव दुकान आ दुकानाव टेस्टार रुमा सुरुनसे टेस्टारसो जोङै दङ नोंखौ माके बाके तंमाल नेबा वाते पान्दी फाकेंके तेबो बेजालांनाय फेरें रकहांके सिनि बरक 4-5 जना परिबार कायसे थैथाङानो शर्ट नाङै तिनि अमाके किसा आंमा बायसे अमाके खामै थामै गनारि ए तिनो बें गलां बाय थांमाक्या के इन्जिनियर बो फायै अलरेडी जोंबांनो मिया उ सांसिमनो कमप्लेन दै दं माने नायफिदि नक शर्ट दङ 4-5 टा नक परिबार माने नायफिदि नक शर्ट दङ 4-5 टा नक परिबार नक शर्ट दङ होनै जोंबांनो कमप्लेन खाक्या गोबर तिनि फाक्या फायै थांद्रब सिगो बरक फायै थांद्रब बंगनो जों आरो लामाव बासो दङ माने आमसा आतमसा दाम सावा जों रिरिखा ओंगोन जों खाजिलाय फालिका ताम खान नायफिमाले पुरा बागान खामजा तिनो बें खामजा अगानानि नक अ परिबार कायसा बर आरो नि बासै मामु सं दं माने पुरा शर्ट थाङाबो पुरा एकदम ताबो अंके बिनि याक गलै दंखा अमाके शर्ट नाङै दंखा Ngata nono parmung tong sama. अ पारानबो मुखे बेलापुर पारा ओंके ताबो जों ताबो आनसंमाके जों जा जे पालाटाना अफिसाव थाङै जों बंनो कमप्लेन दैनाय जाते अ नक हुक न हासालो बा ताकिसा हासाल के तलांयासा जोंङो मनो सोंताय चालु रैमैया ओंके सिनि बरक पुरा थैबाय सिनाय आबन बागै जों ताबो जासकेपनो आरो थाङै साइलायनाय जाते नक हुक अ जाते परिबार न जासकेपनो नक हुक रियासा जों अ अमनो ताय चालु खायरिया आसं सिनक Ngata nin bum tong. आन बुंखौ गौतम देबरमा आङो पारानि आमसानि बरं न Ambai.